भारतनि सुबुं सानखो एबा सेन्सासआव सेल्फ एनुमेरेशननि पर्टेलाव बर' राव गैयैखौ लानानै एबसु आरो बर' थुनलाइ आफादा आर'जलाइ गथायदों। आथिखालाव सोलिबाय थानाय भारतनि सुबुं सानखो 2027 नि सेल्फ एनुमेरेशननि पर्टेलाव बर' रावनि अपसन गैया। भारतनि 8थि फारिलाइयाव गनायजानाय राव आरो आसामनि 2थि सोरखारि राव जानायनि उनावबो बर' रावखौ भारतनि सुबुं सानखोनि पर्टेलाव सोस'नाय जायाखै। बर' रावखौ सेल्फ एनुमेरेशन लानानै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा तामुलपुर जिल्ला बेंगिरिनि मावखुलियाव गांसे गोसोखांथि बिलाइ गथायो। तामुलपुर जिल्ला आबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारिया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों दि सुबुं सानखोआव सेल्फ एनुमेरेशननि पर्टेलाव लेंगुवेज सायख'नायाव बर' राव गैया। बर' रावखौ सोसननांगौ होननानै गोख्रों दाबि खालामो बिथाङा। बेजों लोगोसे सेन्सास खालामनो थाखाय सासेल' फोरोंगिरि थानाय फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ बिबान होनो नाङा। सेन्सास खालामनायनि मुङाव फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइनिफ्राय जाहाथे जानगाराव थानाङा। बेफोरबादिखौ लानानै तामुलपुर जिल्ला एबसु आरो बर' थुनलाइ आफादा मैया जिल्ला बेंगिरिनो आर'जलाइ गथायो। हाबाफारियाव तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारि, गाहाय नेहाथारि जिबन जिउ बसुमतारी, तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बापुराम बर', गाहाय नेहाथारि बरमहन सरगियारि, बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि आरो बिनय कुमार नार्जारि बिथांमोना बाहागो लायो। गासै भारतबर्षआवनो 2027 जि सेन्सास खालामनाय बे खामानिया सोलिगासिनो दङ आरो बेबायदिनो आसाम रायजोआवबो दायो नैबे सेन्सास सेल्फ एनुमेरेशना थांनाय आगस्ट दाननि 2 खालारनिफ्राय बियो सोलिगासिनो दङ आरो बे सेल्फ एनुमेरेशन जि मोनसे सेन्सास खालामनायनि जि मोनसे पर्टेल, बे पर्टेलाव जोङो हाबनानै नायबाय। हाबना नायनायाव जों नुबाय जे बेवहाय माने मोनसे लेंगुवेज सेलेक्शननि जि मोनसे अपसन बेवहाय ओंखारो आरो बे अपसनाव जोङो नायदों बेवहाय गासै मोन 16ताल' मा होनो जोंनि रावफोरा बेवहाय थिसनजादों। दा बेवहाय जोंनि बर' रावा गैया। दा बर' राव गैयाबा जोङो दिनै नायदों जे जोंनि बर' रावा दिनै भारतनि संबिजिरजों गनायजानाय मोनसे 9थि सिडिउलाव थिसनजानाय मोनसे जोंनि राव आरो बे रावा आसामनि स्टेट एसोसिएट लेंगुवेज राव। दा बे हिसाबै जोंनि बर' रावाबो बेवहाय थिसनजानांगौ। दा ओंखायनो जोङो दिनै नैबे सेन्सासआ जोंनि बे सेन्सासखौ जोंनि गासै रायजो राजाफ्रा मोजाङैनो खालामनांगौ। बियो थिगैनो दङ। बेखौ जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोङो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा जोङो लुबैयो। नाथाय बेवहाय जोङो जि लेंगुवेज अपसननि जि मोनसे सेलेक्शन, बे लेंगुवेज सेलेक्शननि जि मोनसे अपसन, बेयाव जिहेतु बर' रावखौ जोङो नुनो मोनाखै। दा ओंखायनो तामुलपुर जिल्ला एबसु आरो तामुलपुर बर' थुनलाइ आफादा जोङो दिनै डिसि बायद'निसिम जों मोनसे एप्लिकेसन जों होफैदों आरो बेवहाय जोंहा मोननै जोंहा गुबैयै जोंहा मा होनो दाबि दङ। 1 नम्बर दाबिया जाबाय जोंनि लेंगुवेज सेलेक्शननि जि अपसन बेवहाय बर' रावाबो जोंहा थिसनजानांगौ आरो 2 नम्बरा जाबाय जे बे सेन्सास खालामनो जाय फोरोंगिरि बिथांमोनखौ माने दायथ' होदों, बिबान होदों, बे बिबान होनायाव जों नुदों माखासे फरायसालि जि फरायसालिफ्राव सासेल' जोंहा फोरोंगिरि दङ। जोंनि गुदि फरायसालिफोर माखासे जेराव माने सासेल' फोरोंगिरि दङ, बेखौबो बिथांमोना दिनै नैबे दायथ' होनायखौ जोङो दिनै नुनो मोनदों। दा ओंखायनो बे सिंगोल टिचार थानाय बे स्कुलनि जि माने सासेल' फोरोंगिरि बेखौ खुनु कारनाव माने सेन्सास खालामनायनि दायथ'आव थिसननो नाङा, दायथ' होनो नाङा। जों बेखौ डिसि बायद'निसिम जोङो दिनै खावलायदों। खारन सेन्सास खालामनायाबो सोलिनांगोन, फारसेथिं गथ'फोरनो फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनायनि खामानि बेबो जोंहा समान समानै थांफाबाय थानांगोन। मानोना दिनैनि फरायसायानो गाबोननि हादरगिरि बा हादर खुंगिरि जागोन आरो बिथांमोनानो जोंनि देशनि, जोंनि हारि हादरनि बिथांमोनानो सम्पद। दा ओंखायनो खुनु कारनाव गुन गोनां सोलोंथाइ जों फरायसाफोरखौ बन्सित खालामनो हाया। दा ओंखायनो हारसिंल' थानाय माने सिंगोल टिचार फरायसालि जों बेखौ दाबि खालामदों आरो बेनि गेजेरजों जोङो साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाखौ जोङो खावलायगोन। दिनै बर' थुनलाइ आफाद तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जों खौसेयै जोङो खावलायगोन साफ्रोमबो जोंनि आइ आफा रायजो राजाया गोजोनैनो जोंहा सेन्सासखौ जोङो मावफुंनांगौ आरो बेवहाय जोंनि मुंफ्राबो, जोंनि न'खरफ्राबो, जोंनि गासैबो माने थंफ्रा जोंहा बे सेन्सासाव जोंहा हाबजोबनांगौ आरो बेजों समाननो खुनु कारनाव जोंनि सोलोंथाइ लानायनि जि गुन गोनां सोलोंथाइ लानायनि जि खामानिफोर बेबो होनायनि जि खामानिफोर बेबो जोंना थाद'नो नाङा। आरो बे दाबिखौनो लानानै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद जोङो जयै दिनै तामुलपुर जिल्लानि जिल्ला बेंगिरि
मेडाम बिथांनिसिम जोङो मोनसे एप्लिकेसन जोङो दिनै गथायदों बिथांनो दिनैनि एप्लिकेसननि गेजेरजों जोंनि मोननै दाबिखौ जोङो स्ट्रेस होनानै जोङो दिनै नैबे एप्लिकेसनखौ जोङो गथायदों बुंनो हागौ सार